머리야. 뭐냐 순한 거 나봐 오롱탕이나 팍 타요. 많이 엑스트라 खालामग्रा मेचिनजों एक्सट्रा खालामना नायबाबो नुयि बायदि जानांगौ आरो सुनांगौ साफानो रोजोब लुवा बायदि जानाय बिदि लुवा बायदि जानांबाय ना थां थांनो जोंनिया मस्ला मोनफैबाय नै खासे लाबोगासिनो लेनजानि उनाव लेनजानि होबाय 47 डिग्री सेलसियास थांनो गरमा थेवब्लाबो माने गोजाङा बरिया ना गंफा लोंलायनोसै बियारा नै सफायबाय जोंनिया दिनै खामानिया इयाव सोलिगोन मैया बेलेगाव मावदोंमोन जोङो दिनै इयाव फैलायबाय नै इयाव नै गुफुर आसाम टाइप न'दोनो जरायगोन आरोखि नै इयाव पस्ट होनो दोङो नै खनायावबो पस्ट होनो दोङो जोंनियानो खनानिखौ फार्माखौ मोनसे फिटिं खालामबाय नै जा आरो बुगासिनो दोङो माने नै खनानि एल फार्माखौ बुथाबगासिनो जानाय मिस्ट्रिफोरा सारमोना Mamon bukas lah bu. Jauh deh. Guna hap tanah gazal deh deh. Ego dari jaga. Cincin sih di sini gazal nih bre. Ego na. Coba. Sisa zanang kan. Tuh, siang yo. Zaman cegah hai. Siang. Zaman cegah hai. Dah, sao thong nong. Oh, siang. Deh, kasih homdu. Deh, merai. Mesti kap tanah kan rumah sande. Ra. Hilang mana? Ni hilang bu. Sana bu. Ah. Jauh deh. Aboy pistri. Shalan orang ini leh gejau kah kena ini? Man belai itu apa? Mesti kap ta. Nah, rumah sini aku merasa begitu juga katakan. Ini kau sebut. Jawab, zogon. Hah? Kasih ya? Hei, hai nih kasih. Hai lah nih. Kenapa ini? Mau ya orang orang nama apa bui di sini? Mei. Bui gede mah bade. Ini deng siapa? Nih. Ada. Halis deh bui di. Bui kamna nih. Nih, jangan tuh farma picing kamna itu. Kali lu nasi, dai lu ngalawai, sekolah lu nasi. Kan tuh kita nalar sampai rangkut jenang ini. Dai yang nggak dai baik. Sekolah baik. Kamu sekarang lu nasi ini. Muslah lu nasi yang dai naik dalam sana. 네, 건도 순하게 이리 건도 봐봐 이 온태게 되더라 내 아산이 꼬내 오나 사나니 제대로 컴파자가 나래 다 건도 풀어간 거야 그러니 뭐야 전에 이제 레전 전에 비디 दिनै जोंनो याव लिंटार होगोन नै लिंटारनि तक्ताखौ फिटिं खालामबाय सान्दुङाबो माने ओरैबायदि सान्दुं गोसा ओइनै बिथोर मिस्ट्रिफोरा सान्दुङाव माने ओरैबायदि सान्दुं गोसा 47 डिग्री थांखाबाय नै इखौ फिटिं खालामगासिनो दङ नै मिस्ट्रिफोरा खर' खाख्लुब बनायाखै ओरैबायदि सान्दुं 47 थांखाबाय 47 डिग्री सेलसियास ना मा होनो फार्माया रेडि जाजोब्बाय जोंनिया नै रड खाखाना फार्माया रेडि जाजोब्बाय 10 mm दोंथाम होदो दोंथामबाबो सोलियो लिंटाराव ओरै रेडि जाजोब्बाय मेगना जिलमिल नुलायलांबाय सान्दुं गोसादो नै ना मा बस नोंनिया नुवाखै नामा Udah, bah, dentar jadi. दा जों दसे उनाव 달래 그시긴 जोङो रेडि जाबाय फारबाया
नै ओरैबायदि सान्दुं माने खफि सिगानलायदो बोराया जोंनिया नै मिस्ट्रिफोरा मावगासिनो खिजा बेबायदि जाना दङ इजा खलथायाव नै बिद दौगासिनो बिद माने इ बिदखौ होबा माने धालाया सेबला आरो एकुरेट जखायाव थांबाय इथाया जेसेबां गुवार बिदा बेसेबां गुवार हानानै दौदो बाया दे जागोन दे इउदो खेथाबबाय इउदो खेथाबबा थब जायो उनाव इउखौ थल्ल' बख'ना फारमाखौ बोखानो हाबाय आरो खायसेफोरा इयाव तक्ता देना गाजाल दैयो माने तक्तायाबो बरबाद गाजालबो बरबाद खमायाबो बरबाद जालाङो बेनि थाखाय इउबो नांगो थब जायो खामानियाबो फिनिशिंबो जायो एकटाই সমান নাই দেখো কি বিদ একটু হেই হ্যাঁ মুর্শিবু বাবা গিয়ে দেখো हानियाल मानथ' मोजां मोजां फुदोंमोनलाय ओइ मोनसे गोलाव जादो ইবু নেই खमानखो ग्रो ओइ सरिजों ह गुवार गुसि जाजोबगोन नाबा दगला सेखानि दानस'नायखौ जायो नै नै जागा है गिबि दौनानै जों थालाय लोंसै नोंथांमोना नायलांबाय थादो सान्दुं गोसानि मावनायखौ बोरै नुयो मस्लाया रेडि जाबायना जोंनिया जोंनियाबो मस्लाया रेडि जाबाय नै दै अरदरना राखै नाय मा मा गेजेराव ना खनसे बाज्रुमनाय ज्रुमनो जागोन दे जोंनिया मस्ला लाबबाय मामाया बेयाव होनोसै जोङो कफि गाननायखौ होनदों ना नोंथांमोन दे ओरैबायदि सान्दुं गोसा नै हालाय लुनाय सान्दुं गोसाब्लाबो बरिया मोजां सुनांगोन नङाबा गरं थायोना खाक थायो माने एक्सरे खालामग्रा मेचिनजों एक्सरे खालामना नायबाबो नुयि बायदि जानांगौ आरो सुनांगौ साफानो रोजोब लुवा बायदि जानाय बिदि लुवा बायदि जानांबाय नाथां थांनो जोंनिया मस्ला मोनफैबाय नै खासे लाबगासिनो लेंजेंनो होबाय 47 डिग्री सेलसियास थांनो गरमा थेवब्लाबो माने गोजाङा बरिया ना गंफा लोंलायनोसै बियारा मुखै गरम मुखै थान्दा होनबानो थर मोनलिया ঠান্ডা গরম সব মিহার জানা হয়ে গেছে लाबो मामा ओइ बियारा गुसु जाथ'वाखै फ्रिजआव होनाया होलायबाय होलायबाय गरमनि थाखायनो रायलायनोनो गोसो गैया मिस्ट्रिफोरा मायबा सोंबा रागसो जायो